दा बोथोरखौ नायोब्ला दिनै जोङो ओरैबायदि जोङो सागित्र जोङो दिनै बेबायदि जानांसिगौ नोंथांमोनखौहाय आङो फोथायदों नोंथांमोनहा बायाजासे मेङाजासे दिनै इसोरखौ खुलुमग्रा दिनैहाय जहरनि 10 नि जोङो 27-28 नायोब्ला दिनै मेन्दाफ्रा दिनैहाय गमामा दिनै मेन्दाफोर जामारबायब्ला दिनै आंनि बोसोनफोरखौ दिनै बिसोरो मानियो होननानै बुंदों आरो बिसोरनो आङो दिनै जोबनो गैयै दिनै गोथांखौ होयो आरो दिनै बिसोरखौ आङो जेब्लायबो आं गावजों लायो आरो दिनै आंनिफ्राय मुवा मुंसेयाबो दिनै सेनानै लांनो हाया होननानै बुंदों प्रकाशित बाइक 1:3 नायोब्ला नाबि बायदि इसोरनि बाथ्राफोरखौ फरायग्रा आरो बेयाव लिरनाय मानिफोरखौ खोनासंग्रा आरो लाखथाबग्राफ्रा बेसे सुखि मानोना बोथोरा खाथि होननानै बुंदों लोगोफोर मथिनि दिनै 24 नि दिनै 22 फोराव जोङो नायोब्ला इसोरा बे दिनखौ फसङामोनथाय दिनै रावबो दिनै धोरोमियाफ्रा बोखांजानाय नङामोन अब्ला दिनै बे धोरोमियाफ्रा मोनसे बोखांजानायनि सम दिनै बे समा मोनसे धोरोमियाफोरनि गुसुं सम बे समाव जोङो मोनसे आन्दायनानै थानांगौनि जोङो दिनै सम गैया बे समाव जोङो साखाफारा जानजि खाफ्रानानै जोङो ख्रिस्टखौ गाननानै दिनै ख्रिस्टजों बोखांजानांगौनि मोनसे सम जाबाय अब्ला नोंथांमोनहा बेखौ मिथिनायखाय बेखौ बुजिनायखाय दानि परिबेशआ दिनै माबायदि जानांगौ बेखौ मोनदांनायखाय नोंथांमोनहा दिनै मेङाजासे दिनै हाजासे दिनै गावनि मन्दिरफ्राव इसोरखौ खुलुमनानै फैदोंब्लाबो नोंथांमोनहा बे समावहाय इसोरखौ बाख्नायनो फैबाय खुलुमनो फैबाय गीतमाला 115 नि 16-17 फोराव बाइबेला बुंदों गोथै मानसिया दिनै इसोरखौ बाख्नायनो हाया गोथै मानसिया इसोरखौ माबा मोनसे सन्तोष साबायस खालामनो हाया दिनै जोङो गोथाङै थानाय समावसो जों दिनै जिउनि नांगौफोरखौ जोङो बुथुमनो हायो जिउनि मोननांगौफोरखौ जोङो बुथुमनो हायो जेखौनो मावनांगौ जोङो थांनानै थानायावसो जोङो दिनै मावनो हायो आरो जोङो दिनै जोंनि देहाया हाखराव नांलांबा जोङो इसोरनि लागै मुवा मोनसेबो जोङो दिनै मावनो हाया बेनिखायनो जोङो दिनै बे गोथाङै थानायाव जोङो इसोरखौ बाख्नायगोन गासैबो जोंनि जिबननि मावनांगौफोरखौहाय जों बे समाव मावगोन प्रेज द लर्ड हालेलुया बोथोरा बेबायदि गाज्रि जाबाय दिनै दानियेल नाबिया बुंदोंमोन मथिनि 24 नि 15 फोरावहाय जेब्ला गोथार न'फ्राव दिनै मुगैजाथाव मुर्तिफोरखौ फसंनानै दोनगोन अब्ला फरायग्राया मिथिथों माबायदि मिथिथों होननानै बुंदों नों जुदि धोरोमियायै थाबाय थायोबा धोरोमियायैनो थादो नों इसोरखौ खुलुमग्रा जाबायबा खुलुमबाय थादो नोङो बिनिफ्राय आरो दा उनफिनसै बुंदोंमोन दानियेलनि जोङो दिनै 8 नि जोङो दिनै 26 फोराव नायब्ला जों मोननो हायो दानियेल नों अखानायसि मा फुङाव नोङो जे सिमांफोरखौ नुदोंमोन बे थारैनो सैथोथार बेखौ नोङो नोंनि गोसो सिङाव दोनदो बे गोबां समफोरनि उनाव दिनै जाफुंगोन होनना बुङो प्रेज द लर्ड बे दिनै गोबां सम दिनै बारनानै थांबाय बे समफ्रा दिनै जाबोनांगौसै आरो जोङो दिनै गासै कागजै पेपारै मबाइलै जोङो नुयो 15,000 16,000 मुर्तिफोरखौ दिनै जोंनि खुलुमग्रा गिर्जाफोराव दोननो थाखाय दिनै थियारि जाबाय अब्ला बेफोरो बेसेबां गिथावथाव गमामा दिनै बेफोरो जोंनि मोखाङाव फैयोब्ला दिनै माबायदि जामारगोन जों दाख्लैसो बावाखै जोङो खोनादों मोनसे गिर्जा न'फोरावहाय दिनै बे मुर्तिफोरखौ लाबोनानै दोनफैनाय जादों मानोना मथि 24 नि 15 फोराव बाइबेला बुंदों मुगैजाथाव मुर्तिफोरखौ नोंसोरनि खुलुमग्रा न'फ्राव दिनै दोनोब्ला नोंसोर दिनै मिथिदो अब्ला दिनै समा मा जाबोनो हमदों लोगोफोर अब्ला दिनै समा मा जाबोनो हमदों लुकनि 21 नि 20 फोराव जों नायब्ला मोननो हायो जेब्ला दावहा नांग्राफ्रा जेरुसालेम मन्दिरखौ दिनै बेंखननानै दोनगोन अब्ला मिथिदो समा जोब्बाय होनना बुंदों अब्ला बेसेबां गिथावथाव अब्ला जोङो दिनै इसोरनि सिगाङावहाय गावखौ माबायदि जोङो दिनै दाय गैयै खालामनो नांगौ माबायदि जोङो दाय गैयै खालामनो नांगौ जोङो बै बे समावहाय मोनसेल' आङो शास्त्र पद फरायनानै आङो इसोरनि रावखौ बुंनो सानबाय जहरनि 10 आयदाखौ जोङो नायनो जहरनि 10 आयदा 11 पदखौ जोङो नायनि आंनि गाहाम लावखारा मेन्दाफोरनि थाखाय गावनि जिउखौ होयो लावखार नङै फायखार मेन्दाफोरनि बिगुमा नङै सिखौखौ फैनाय नुयोब्ला बे मेन्दाफोरखौ नागारलांनानै खारो आरो सिखौआ बेफोरखौ हमनानै
लेथे पेटेर खालामो मानोना बियो फायखार आरो मेन्दाफोरनि थाखाय गोसो होआ जों दिनै गोथां बायफोरनिफ्राय जोङो बुजिबाय आंनो गाहाम लावखारा मेन्दाफोरनि थाखाय गावनि जिउखौ होयो मेन्दा होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा नुबाय माखासे माबायदि नंगुबैखौ मेन्दा जायफोरखौ जोङो मेन्दा होननानै नुबाय राजस्थानफोर बायदियाव जोङो नुयो बिहार बायदियाव जोङो नुयो 5,000 6,000 7,000 मेन्दाफ्रा दिनै गमारावहाय फालो फालो दिनै थायो लावखारासो दिनै सिगां जायो आरो मेन्दाफ्रा दिनै उन फैयो प्रेज द लर्ड ओरैबायदि मेन्दा मोसौफोर बायदि नङा जे लावखारा दिनै बोरमा मेन्दा बा मोसौफोरनि उनाव थानानैसो होयो दिनै बेबायदि नङा नंगुबैगौ मेन्दाफ्रा दिनै लावखारखौ जों मिथिगौ बे अरायबो दिनै आंनि थाखाय गाहामखौ मावो आंखौ आदर खालामो बिसोर दिनै सिगां जागोन आरो बिनि बुंजानाय मेन्दाफ्रा दिनै बिनि उन फैयो लोगोफोर आरो दिनै बेफोरखौ बे लावखारा दिनै मिथिगौ बिनि मुङा मा बियो बेखौ मिथिगौ बिनिखायनो दिनै जहानि 10:27 बुंदों आंनि गाहाम लावखारा आरो आंनि मेन्दाफ्रा आंनि बोसोनफोरखौ दिनै मानियो होनना बुङो अब्ला दिनै जिसु ख्रिस्ट'आ गाव गाहाम लावखारखाय दिनै गावनि जिउखौ होबाय गावनि जिउआ बेनो दिनै मानसिखौ इसोरा सोरजिबाय मानसिखौ सोरजिनानै इसोरा मानसिया इसोरनि इच्छाखौ दिनै मिथियासै आरो मिथियैनि जाहोनाव दिनै इसोरा दुखु मोननायजों दिनै बे जिसु ख्रिस्ट'खौनो हमनो गोनां जाबाय बे जिसु ख्रिस्ट'आनो दिनै गाहाम लावखार जानानै दिनै बियो गावनि जिउखौनो दिनै जोंनो होनो नांबाय अब्ला बेसेबां दुखुनि बाथ्रा बे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंनो जोंनि दिनै जिबना दिनै गहोजाबाय गालातिया 5:1 जों नायबा मोनो जेखौ नोंसोर मोनबाय बेनो गहोजाबाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि मोदोमजों गहोबाय बेनिखायनो नोंसोरो गोग्गोमै दिनै हमथा अब्ला फै बे गाज्रि परिबेसाव जोंनि जिबना दिनै इसोरजों बासायजानांगौब्ला गमामा जोङो दिनै माबायदि जामारनो नांगौ जोङो दिनै गाबोन दिनै ख्रिस्टियानफोरनि इसोरखौ खुलुमनायनि परिबेसखौ जोङो दिनै एकदमबारे फरायबाबो जोङो फरायथ'नो हाला नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों दिनै जायफ्रानो बेखौ अनो अब्ला बेखौ अनगोन जोङो नायोब्ला दिनैहाय मथिनि दिनै जोङो सातनि जोङो टेस्टफोराव जोङो फरायब्ला जायफ्रा दिनै इसोर हारा मानसिफोर इसोरखौ मिथिथारै मानसिफोर अब्ला बिसोरनि थाखाय बे समा बिसोरनि सम जागोन अब्ला मा बुंजागोन आं नोंसोरखौ सिनाया इनाय मावग्राफोर नोंसोर आंनिफ्राय था होनजागोन अब्ला बिसोर बेफोरो बेसेबां गिथावथाव दा 10 जन सिख्लाफोरनि गेजेराव दिनै मथिनि जोङो 25 दिनै 11-12 जोङो फरायब्ला जोङो मोननो हायो बिसोर फैनानै बुंफैदों गुरु साबाया बुंबाय जोंखौबो हाबनो हो जोंबो नोंजों हाबफानो नाथाय बे समाव बुंदों गुरुआ आं नोंसोरखौ सिनाया इनाय खालामग्राफोर दिनै बेफोरखौ दिनै जोंनि ख्रिस्टानफोरा दिनै मिथियाखै नाथाय बेफोर दिनै गाबोन जाबोगासिनो दङ सानसे जुदि जोङो ख्रिस्ट'नियावहाय बासायजानायखौ मोनाब्ला गमामा बेफोर बेबायदिनो जामारगोन नाथाय धोरोमियाफोरखौ दिनै मा बुंदों बाइबेलालाय मथि 25-34 जोङो दिनै नायब्ला मोननो हायो लोगोफोर संसार सोरजिजेननायनिफ्रायनो नोंसोरनि लागै थाम-थिम खालामजानाय रायजोखौ आवग्रि होनना बुङो लोगोफोर दिनै नोंसोरो मेङाखै बायाखै नोंसोर इसोरखौ बिसास खालामदों सानसे नोंसोर आद्रि जानाय नङा नोंसोरनि लागै दिनै सोरगोआ दाबोनो दिनै गेवनानै दङ जायहा जहना दिनै बेखौ दर्शनजों नुदोंमोन दिनै प्रकाशित 22:4 आङो सोरगोखौ मोनसे गेवनाय नुबाय आरो दिनै आङो बेबायदि फेम्फा बायदि आं खोनाबाय नोङो ओजों फै ओजों गाखो फै जागोन आरो जानोसैफोरखौ आङो नोंसोरनो दिन्थिगोन नाथाय दिनै नोंथांमोननि लागै सोरगोआ गेवनानै दङ लोगोफोर नोंथांमोननि लागै सानसे गमामा दिनै बियो खेवजागोन अब्ला जोङो इसोरनि रायजोआव दिनै जोङो हाबनो नांथारगोन दिनै बाइबेला बुंदों जाकरिया 8नि दिनैहाय टेस्टफोरावहाय बुंदों दिनै बिरगोनफोरनि हानजानि फोरबोआ बुंदों गुबुन माथो रायग्रा मानिफ्रा दिनैहाय 10 जन दिनै जुदाफोरनि साफा बिसोरनि रुबैयाव हमनानै बुंगोन जोङो नोंसोरजों थांफागोन नोंसोरो जोंखौ लांफादो बेबायदि होननानै बुंगोन बै समा जेब्ला जामारगोन आरो बिसोरो फोथायदों नोंसोरजों इसोरा लोगोसे दं फोथायग्राफोरजों इसोरा लोगोसे थागोन फोथायोब्ला बिसोरनि गामसा रुपयाव सियाव हमनानै माब्रै दिनै बिसोरो थांफानो मोनगोन नाथाय दिनै सोरखौ बुंदों बे जोंनि नखरनि मानसिफ्रानो दिनै जागोन
दिनै आंहा साथाम साब्रै परियाल दङब्ला दिनै आं बोखांजाबायब्ला आंनि साथाम परियाला दिनैहाय बोखांजायाखैब्ला बिसोरो आंनि बैयावनो दिनैहाय बेबायदि हमगोन नोंथांमोननि बैयावनो दिनै फोथायनाय गैयै मानसिफ्रा दिनै हमनानै बुंगोन जोंबो नोंसोरजों थांफागोन मानोना जोङो नुदों नोंसोरजों इसोरा लोगोसे दं नाथाय नङा दिनै बासायजानाया बेक्तिगत दिनै बासायजायो बेनिखायनो इसोरा दिनैसिमबो जोंखौ दिनै जिबनाव गुरगुनाय जानो थाखाय इसोरा गावनि रायजोनि लागै जोंखौ दासिमबो बे समखौ होबाय नाथाय जे जानांगौ बेफोरो गासैबो जाजोबलांबाय नाथाय दानियेला फंसे बाथ्रा बुंदोंमोन गाव जे दुष्ट रायफोरनिफ्राय बोखांजादोंमोन बेयो फंसे बाथ्रा बुंदों इसोरखौ बिसास खालामनायजों आरो बिनि हुकुम मानिनायजों दिनै गिथाव आनजादफोरनिफ्राय आङो बासायजाबाय होनना बुंदों दानियेला प्रेज द लर्ड आरो दिनै बियो बुंबावदों सासेनि उनाव सासे दिनै राजाफोर दिनै ओंखारगोन आरो दिनैहाय रायजोखौ दिनै इसोरा नस्थ' खालामगोन होनना बुंदों दिनै जाबोगासिनो दङ जों दा खोनायो थामथि मुलुग दावहा जे दावहा नाहमनि 1:1निफ्राय जोङो 3% जोङो नायब्ला मोनगोन जिबायदि समस्या जिबायदि दावहा जागोन ओरैबायदि दावहा जागोन मानसिफ्रा ओरैबायदि लख' थैगोन मानसिफोरनि गोथै सहआव दिनैहाय सौदावलायगोन अब्ला गमामा जे जानांगौ बेफोरो जुदि जोंनि गेजेराव जायोब्ला जोंनि देशफ्राव जायोब्ला लख' मानसिफ्रा बेबायदि थैनानै बेबायदिनो गोथैजों गोथै दिनै बेबायदिनो सौदावफुंलायगोन अब्ला दिनै नोंथाङा दिनै माबायदि जिउ खांनानै थैगोन अब्ला नोंथाङा दिनै माबायदियै थैगोन दिनै गितमालानि 90 नाम्बारनि 10फोराव जोङो नायब्ला मोननो हायो मानसिनि आयुखौ 70 बोसोरनिफ्राय बाराबादिनो 80 बोसोरसिमल' दिनै बाइबेलाव लिरदों बेनि उनावनो नोंथांमोना बे हानिफ्राय दिनै बोखारलांगोन प्रेज द लर्ड अब्ला बेसेबां दिनै आयु होदों इसोरा जोङो जोरनो थाखाय बेखौ लानानै जोङो दिनै इसोरखौ मिथिरोङै जानो नामा बेफोरखौ लानानै जोङो दिनै एसेबो इसोरजों अनजायै हाबाफोरखौ जोङो मावनो नामा जोङो इसोरनि इच्छाखौ मिथिगोन बे मोनसे आत्मानि जुग बे मोनसे आत्माजों दिनै परिपुर्ण जानायनि मोनसे बे आत्माजों जोङो दिनै दैदेन जानांगौनि बे मोनसे सम जाबाय अब्ला जोङो फै बे समाव जेसेबां जोङो खाबु मोनो जोङो दिनै इसोरनि रायजोनि थाखाय हाजासे जोङो दिनै इसोरनि रायजो फारसे जोङो आवगायगोन निस्सय इसोरा जोंखौहाय दावसा मावरियाफोर बायदि गालांनाय नङा जे मोननांगौखौ इसोरा दिनै जोंनो होगोन जोङो प्रकाशित बाइखौ 22:11-12 नायोब्ला जों मोननो हायो दुष्ट मावग्राफ्रालाय बिसोरो दुष्टआनो खासै नाथाय धोरोमियाब्ला नोंसोरो धोरोमियानो थादो आङो नोंसोरनो होनो थाखाय दिनै आंनि बान्थाफोरखौ आङो लांगासिनो दङ जोङो फै बे इसोरनि पुरस्कारखौ जोङो मोननो थाखाय जोङो बे समावहाय नेबाय थादोनि आं गोबाव सम इसोरनि बाथ्राखौ आङो बुंनो सानासै आङो 15 मिनिटसो इसोरनि बाथ्राखौ आङो बुंनाय जाबाय आंनि समनि टाइमा फननि 3टा जाबाय माखासे प्रग्रामफोर दङखाय आङो बेखिनि इसोरनि राव बुंनानै आङो बेयावनो दोनबाय जोङो बे समावहाय गुबुन हाबाफारि फारसे जोङो आवगायलांदिनि अब्ला जोङो बै बे समावहाय आरज खालामनाय फारसे जोङो थांगोन